जोंनि बर' हारिनि जायफोर बेफार फालांगि मावग्रा सांग्रांथि পৰেশ বৰুৱা 3 আগষ্টৰ পুৱা 10 বজাত এনআইৰ গুৱাহাটীৰ আদালতত হাজিৰ হ'ব। प्रमद बर'आ साबैसे साख्रियाव सोनानै होनो हामारखो होनो हादोंबा जायफोर साख्रियाव दैथायहरजानाय बिथांमोननि सावगारिखौ प्रमद बर'नि लांगोनायाव दानि गोहो खुंथाय जायफोर पार्टी अफिसनि लांगोनायाव गिदिर गिदिर बेनार होनानै दोननांगौ अब्लासो रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। 2060 जनक চাকৰি দিছো 58 পইচাও দিব লগা হোৱা নাই। বড় মাইনরিটি বঙালী সবে চাকরি পাইছে মাস্টার खुगायावल' 2000 सोबाय आरो एसेखिनि सोबावगोन आरो सोगासिनो दं। जायफोर साख्रियाव दैथायहरजानाय बिथांमोननि सावगारिखौ प्रमद बर'नि लांगोनायाव गिदिर गिदिर पिक्सार बानायनांगौ। दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि पार्टी अफिसाव गिदिर गिदिर पिक्सार खालायनांगौ। नैबे मानसिफ्रा जोंजों साख्रियाव दैथायहरजानाय होननानै बेनार होनानै दोननांगौ। চাকরি অসমীয়া রাজবংশী কোনো 58 পয়সা দিব লগা হোৱা নাই। আমি তেখেতসকলক মাংস ভাত খুৱাই পঠাই দিছো। তেখেতসকলে 58 পয়সা দিব লগা হোৱা নাই। এই কারণে এপ্রিল মাহৰ পিছত আৰু আমি চাকৰি দিম আৰু আমি নিযুক্তি দিম। এই নিযুক্তি বিলাকত কাৰো পৰা 58 পয়সা ল'ব নোৱাৰিব। কোনবা যদি অফিচাৰে 58 পয়সা 1 টকা পয়সা লয় তাক লগে লগে সাসপেন্ড কৰা হ'ব। ইয়াত কাৰো লগত খাতিৰ নাই। गिथावना गिथावना ट्रेनाबो बासफोर बायदि जाब्रथाय जेरै बास सुपार जाब्रथाय जायो स्पिडनि थाखाय थिग ट्रेनफ्राबो मानि थाखाय जाब्रथाय जाबाय थादों हमदांनो हाया। जुनाइ टु क'क्राझार क'क्राझार टु जुनाइ टु रङिया क'क्राझार टु रङिया जायफोर जोंनि बर'नि बेफार फालांगि मावग्रा बिथांमोना ट्रेननि टिटिजों मिलायनानै आप डाउन खालायो। जोंनि खोनानायाव टिकेट दाना बांसिनानो नाथाय ट्रेननि माखासे नेम निथिया ओरैबायदि जाब्रथाय जानाय समाव जाय मानसिनि आखायाव टिकेट गैया सरकारनि जेबो सुबिदा मोननाय नङा। बिनि थाखायनो जुनाइ टु क'क्राझार क'क्राझार टु जुनाइ टु रङिया टु क'क्राझार जायफोर जोंनि बर'नि बेफार फालांगि मावग्रा बिथांमोना सांग्रां जा। जेरै ट्रेना जाब्रथाय जानाया अभारनिफ्राय अभार जादों। मालाबा समाव हरखाबै जाब्रथाय जानो गोनां जायोबा जेबो सुबिदा मोननाय नङा ट्रेननि नेम निथि बायदि। बिनि थाखायनो आं जोंनि बर' सुबुंफोरखौ आं सांग्रांथि खालामो जायफोर बेफार फालांगि मावनानै टिटिजों मिलायनानै आप डाउन खालायो बिथांमोना जाहाथे गाव गावनि थांलाय फैलायनि टिकेटखौ दाननानै लायो। हरखाबै जाब्रथाय जानो गोनां जायोबा सरकारनि सुबिदाखौ मोननाय बायदि। বিপিএফৰ 17 বছৰ শাসনত মানুহ চাকৰি পোৱা নাছিলে। যি এটা দুটা চাকৰি ওলাই লাখ লাখ পয়সা দিব লাগে মাটি বিক্রি কৰি গরু বিক্রি কৰি। बोरो प्रमद बर' इउपिपिएलनि अफिसाव प्रमद बर'नि दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि साख्रि होनायनि माखासे पिक्सारफोरखौ नुवा माथो। प्रमद बर'आ नैबे 2000 जन आरो नैबे 100 जन नैबे 50 जन दानि गोहो खुंथायाव जायफोर दं बिथांमोना साख्रियाव सोनानै होनाय इउपिपिएलनि दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि अफिसाव गिदिर गिदिर बेनार होनांगौ। नाथाय खुगायावल' 2000 सोबाय आरो एसेखिनि सोबावगोन आरो सोगासिनो दं। जायफोर साख्रियाव दैथायहरजानाय बिथांमोननि सावगारिखौ प्रमद बर'नि लांगोनायाव गिदिर गिदिर पिक्सार बानायनांगौ। दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि पार्टी अफिसाव गिदिर गिदिर पिक्सार खालायनांगौ। नैबे मानसिफ्रा जोंजों साख्रियाव दैथायहरजानाय होननानै बेनार होनानै दोननांगौ। प्रमद बर'खौ आं खावलायो। प्रमद बर'आ साबैसे साख्रियाव सोनानै होनो हामारखो होनो हादोंबा जायफोर साख्रियाव दैथायहरजानाय बिथांमोननि सावगारिखौ प्रमद बर'नि लांगोनायाव दानि गोहो खुंथाय जायफोर पार्टी अफिसनि लांगोनायाव गिदिर गिदिर बेनार होनानै दोननांगौ अब्लासो रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन नैबे बिथांमोनखौ जोङो साख्रियाव दैथायहरबाय जोंनि गोहो खुंथायनिफ्राय साख्रियाव जों दैथायहरनो हाबाय बेबायदि बुंनो हागोन। আমাক এই ভূমিখিনি আবণ্টন দিছিল 17 চনত। তেতিয়াৰ কিমান বিঘা দিছিল? ইয়াতে আমাৰ 200 বিঘা আৰু 100 বিঘামান আমি আবেদনত আছে। এতিয়া ঘটনা হৈছে কি আমি 17 চনৰ পৰা ইয়াতে বিভিন্ন কাম কৃষি বিভাগৰ কাম खोनाबाय फेरेंगा खोनाबाय जायफोर आलफानि बिथांमोना 200-300 बिघा हा आवग्रिनानै माखासे खेथि आबाद मावनो हायोबा एक्स एनडिबिफ्रा गावनि नबथि खालायनो थाखायनो फेरेंगाजों दानि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'जों उदखाट खालायजायो। जेरै बेसेबांबा सम
एनडिपि आफादाव थानानै आर्मि पुलिसजों न'खर सिलिंखार खालायजानानै मालाबा समाव हमजाबाय हा हु फाननानै बायख'नो गोनां जाबाय बिथांमोननि नबथियाबो गैला जायफोर बिटिआर एकर्डनि उनाव गावनि नबथि न' लुनो थाखाय हा गैया बिथांमोना चिराङाव क'क्राझाराव गावनि न' लुनो थाखाय एसे हा लानानै थाहैनाय बिथांमोनखौ प्रमद बर' आरो दानि जाय फेरेंगा তদন্তকাৰী সংস্থা এনআইএ বাতৰি কাকতত এনেদৰে দিলে বিজ্ঞাপন এই বিজ্ঞাপন প্ৰকাশ কৰি এনআইএ ক'লে পৰেশ বৰুৱা 3 আগষ্টৰ পুৱা 10 বজাত এনআইএৰ গুৱাহাটীৰ আদালতত হাজিৰ হওক অৰুণোদয় দহোটীয়া 3 আগষ্টৰ পুৱা 10 বজাত এনআইএৰ গুৱাহাটীৰ আদালতত হাজিৰ হওক সৌৰভ গগৈ 3 আগষ্টৰ পুৱা 10 বজাত এনআইএৰ গুৱাহাটীৰ আদালতত হাজিৰ হওক লগতে আলফা স্বাধীনৰ প্ৰচাৰ বিভাগৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া ৰুমেল অসমলৈ সমন জাৰি কৰি এনআইএ ক'লে ৰুমেল অসম 14 আগষ্টৰ পুৱা 10 বজাত এনআইএৰ গুৱাহাটীৰ আদালতত হাজিৰ হওক এনআইএ আদালতৰ বাৰম্বাৰ পৰোৱানাৰ পিছতো পৰেশ বৰুৱা আৰু তেওঁৰ সতীৰ্থ 3 নেতাই আদালতত হাজিৰ হোৱা নাছিল যাৰ বাবে পৰেশ বৰুৱা সহ 4 আলফা স্বাধীনৰ নেতালৈ এই নিৰ্দেশ বিজ্ঞাপনৰ জৰিয়তে প্ৰকাশ কৰিলে এনআইএ